जन्मेश्वरी बसुमतारी सासे हिनजावसा थांनाय 26 जानुवारि खालि बिथांनि गोथै सहखौ मोनदों खथायाव रुमाव गावनि रुमाव ना सोरनि रुमाव बेखौ एक्जाक्ट आं मिथियाखै इनफरमेशनखौ मोजांबो नायाखैमोन आं निउसखौ जायखिजाया बेबादि जाथायखौ आथिखालाव गोबां नुनो मोनदों आथिखालाव गुवाहाटीयाव बर' हिनजावसाफोर बर' आइजोफोरनि जि जिउ बे इसे माने गिनो गोनां जानानै फैनायखौ जों नुनो मोनदों स' गोबां बेबायदि जोंनि बर' हिनजावसाफोरा गुबुन जायगायाव फरायनो थाहैनानै गोबां बेबायदि जिउ जोबनाय सोरबा गोसथोनाय बुथारनाय सोरबा रुमाव बुथारखोमानानै थांनाय आरो बेखौ सुइसाइड होननानै फोसावनाय बेबायदि जों माखासे नुगासिनो थादों थांनाय 2024 मायथाइयावथ' बेबायदि जों गोबां जों नुदों आरो 2025 मायथाइनि बे जागायनाय समावबो बेखौ नुबावबाय थामहिनबा सिं मा रोखोमनि माखासे एजेन्डा सोलिबाय थादों बेखौथ' मिथिया थारैनो बर' हिनजावसाफ्रा अब्ला गुवाहाटी बायदि सिटियाव बा गुबुन सिटि टाउनाव जेराव फरायनो थाहैदों माबा मोनसे मावनो थाहैदों बैसोरनि जिउआव रैखाथि गैया नामा आरो बेवहाय नुनो मोनदों जोंनि बर' हिनजावसाफ्रा गुबुन हारिनि सेंग्राफोरजों मोजां मोनलायनानै माने लाभ रेप एन्ड मार्डार बेबायदि मोनसे सिचुएशन थासारि मोनसे सोमजिनायखौ जों नुनो मोनदों बांसिन जों नुनो मोनदों गुबुन माहारिनि सेंग्राफोरजों बेबायदि मोजां मोनलायनानै बेबायदि गुबुन जायगायाव थाहैनानै न'निफ्राय गोजानाव थाहैनानै माने बुथार जानायखौ जों नुनो मोनगासिनो थादों नाथाय थेवब्लाबो जोंनि बर' हिनजावसाफोरा दाबो गियाखै बबेखानि बे जाथाया जे गासैनियावबो जागोन बेबो नङा गुबुन हारिनि सेंग्राफोरजों मोजां मोनलायबानो बै जे बुथारगोन बेबो नङा बे बाथ्रायाबो एसेबां कारेक्ट जानाय नङा नाथाय थेवब्लाबो गावनि होननाय मोनसे थायो आरो मालायनि होननाय मोनसे थायो नोंथांमोना बे बाथ्राखौ गोसोआव लाखि माने बर' हिनजावसाफोरखौ आं बुंदों बे बाथ्राखौ नोंथांमोना दा बावगारलां जे बे मडार्न जुग बे जुगाव दाबो जोंनि हारिनि फारसे माबा मोनसे खें मोननाया गैथारा जाबाय बेबायदि नङा लोगोफोर बेबायदि जाथाया जोंनि हारिनि अनगा गुबुन हारिनियावबो जायो गावजोंबो जायो जोंनिजोंबो जानो हागौ नाथाय थेवब्लाबो खें मोननायाथ' दङ माबा मोनसे जोंनि फारसे रागा जोंनायाथ' दाबो जोबजोबाखैना बिनिखायनो ओरैबायदि मानसिखौ नोंथाङा लोगो मोनफ्लांबाय जाय मानसिया माने सा अनफ्लायो नाथाय गोरबोजों अनाखै बेबायदि मानसिया बेबादि जाथायखौ मावनो हागौ बबेखानि ओरैबो जानो हागौ माखासे बिथिङाव मोजां मोनलायनायनि माखासे बिथिङाव ओरैबो जानो हागौ जे माबा मोनसे दान्थे बिदान्थे जाबाय नांलाय खमलाय जाबाय बै नांलाय खमलायनि थाखायनो माबा मोनसे गोरोबैनि थाखायनो बेबादि बुथारनो लागि फैयो मेक्सिमाम टाइमाव जों बेखौ नुनो मोनदों आरो जानो हागौ माखासे मानसिफोरा बेबायदि सेक्रेट मोनसे एजेन्डा लानानैबो सोलिनो हागौ गोबां जाहोन जानो हागौ बिनिखायनो थाङै थुङै जों बेखौनो बुंगोन जोंनि हारिनि हिनजावसाफोरा बांद्राय सेफ नङा दाबो जोंनि हारिनि हिनजावसाफोरा गुबुन माहारिनि सेंग्राफोरजों जुदि बेबायदि मोजां मोनलायनाय जायोबा मोनसे रिस्की सिचुएसना थायो आं बेखौ बुंगोन खारन दासिम जों जेसेबांखिनि नुदोंना जायफोर उन्दै हिनजावसाफोरा बेबायदि माने बिमा बिफानि बाथ्रा लायालासिनो जेबो खोनासङालासिनो हारिया मा जातिया मा सेन्टिमेन्टआ मा जोंनि हारिनि गुबै सुथुरा सोर बेफोरखौ मोजाङै सालिजारि जायफोरा नाया साज्रां बेबायदि माने अपेनलि सोलिदों बैफोरनि जिउआ माने बांसिन रिस्की जानायखौ जों नुनो मोनो आरो स' गुवाहाटी बायदि सिटियाव बा बेबायदि जेरै सिलचरखौनो बुं डिब्रुगड़खौनो बुं गुबुन इन्डियानि गुबुन जायगाखौनो बुं जेरावबो मा जानो हागौ जों खैफोदाव गोलैनो हागौ मेक्सिमाम गुवाहाटीयाव मा बेबायदि जाथाया जानायनि चान्स दं गुवाहाटी सिलचर माने आसामनि गुबुन टाउनाव सिटियाव बेबायदि जानायनि चान्सआ बांसिन आं बेखौ बुंगोन नोंथांमोना बे बाथ्राखौ अरायबो गोसोआव लाखि जोंनि हारिया दिनैसिम सरकारजों नाङालासिनो जेबो मोनफेराखै जोंनि हारिया रावखौनो बुं हांखोखौनो बुं जोंनि कालचारनि बिथिंखौनो बुं मोनथायनि बिथिंखौनो बुं जोंनि बे हा थुख्रासेनि बिथिंखौनो बुं जोंनि लेन्ड राइट्सनि बाथ्राखौनो बुं जियानो बुङा मानो स्कुल कलेज इउनिभार्सिटि बै गासैखौ बुङा मानो UPSC APSC जि बिथिङाव जा बुङा मानो नोंथांमोना बा जोंनि एस'सियेट लेंगुवेजनि बिथिंखौनो बुं जायखौ बुङा मानो गासैयावबो जों बांसिन मा खालामनो गोनां जादों दावहा नांनो गोनां जादों डेम'क्रेटिक फोरजाखान्थियारि दावहा नांनो गोनां जादों बिनि उनावसो मोनबोदों स' जों मा खालामनो गोनां जादों बिख'नो गोनां जादों आरो बै जोंनि बिख'नायाव जों माखासे मा खालामनो गोनां जादों सोमावसारनो गोनां जादों आरो बे सोमावसारनाया जानो गुबुन माहारिनि सुबुंफोरखौ दुखु होआखै ओरै नङा जे माने गासैखौबो दुखु होदो बे नङा नाथाय गासैखौबो जों जुदि माने इनक्लुसिभ जुदि सिस्टेमाव जों नाहरोबा बेथ' मा जादों
माने गुबुननिफ्राय सेना लानाय बायदि जादों आरो नाथाय जों सेयाखै जोंनि मोन्थाइखौसो जों लादों नाथाय मानसिनि गोसो नोंथांमोना बयबो मिथिगौ जोङो जेब्ला गुबुननिफ्राय लायोना अब्लानियाथ' जेबो मोना नाथाय जेब्ला गावनिफ्राय होनांगौ जायो गुबुननो जानांगौ बै होनांगौआ बिनिनो खामोन बेबो जानांगौ थेवब्लाबो नोंथांनिफ्राय थाङोबा नोंथाङा बहुद खस्थ' मोनगोन स' बेबादि बिथिङाव जानो जोंनि माहारिया सोरनिबा नोजोराव सुथुर जाना गैयाना बेबायदि आरो जाबायदि नोंथांमोना बांलादेशिफोरनि एजेन्डाखौ मा नुदों बांलादेशिफोरनि एजेन्डाया मा लाना फै आरो आंनि फिसाज्ला आंनि न'खरनि सुबुं आंनि बिदा फंबाय बेबायदि बुंनानै मा खालामगोन आधार कार्ड बानायगोन बेबायदि बुंनानै माबा मोनसे डकुमेन्ट बानायगोन भटार आइडि बानायगोन बिनि उनाव बबेबा मोनसे जायगायाव न' लुनानै हा बायनानै बै जायगायाव दोनबाय आरो बियो न'खरसे जालायबाय इन्डियान सुबुं नाथाय बियो बांलादेशिमोन स' बांलादेशिफोरा बेबायदि टेक्टिक्सआव मा जायो इन्डियायाव थाबोयो माने जोंनि आसामाव थाखानाय इन्डियायाव थाखानाय माखासे सुबुंफोरा लकेल सुबुंफोरा मा खालामो गावसोरनि न'खरनि सुबुं होनना लानानै बेबादि बानायो आरो स' गोबां रोखोमनि माने गोबां जाथाय आरो बेबादिजोंनो मा खालामदोंमोन माखासे जायगायाव बांलादेशिफोरा इन्डियायाव थाबोदों आरो बेवहाय सापर्ट होदोंमोन बै समनि सरकारा दानि सरकारा बेसेबां सापर्ट होदों होआ बिखौ मिथिया बेबायदि एजेन्डायै सोलिबोदों स' बिनिखायनो आं बेखौनो बुंगोन माने आं जाय बाथ्राखौ बुंदों बे बाथ्राया जाबाय जोबोर इसिङालागै साननानैसो बुंदों हिन्जावसाफोरखौ आं बुंगोन बा हौवासाफोरखौ बुंगोन जे दाबो नोंथांना बे बाथ्रा गोसोआव लाखि दाबो जोंनि खैफोदा जोबाखै लोगोफोर दाबो जोंनि दावहाया जोबाखै इनक्लुसिभ सेन्सआव जुदि नायोबा जों दाबो खैफोदाव दङ दाबो जोंनि हिन्जावसाफोरा सेफटि नङा लोगोफोर जोंनि हिन्जावसाफोरा सेफटि जानो थाखाय आरोबाव बहुद सम नांबावगोन नोंथांमोना नाय जेब्ला गुवाहाटियाव सोरबा हिन्जावसानि थैनाय खोनाबा मेक्सिमाम मा जाहैयो थांना बर' हिन्जावसा जाहैयो मानो जोंनि हिन्जावसाफोरखौ मोजां मोननायनि उनाव सोरबा गुबुन हारिया मोजां मोननायनि उनाव दिनै नोंथांमोना नुनो मोन्दों बेबादि साफा सानैखौ माने बुथारनायखौ जों नुगासिनो थादों आरो आं बुङाखै जे गुबुन माहारिनि सुबुंफोरा जोंनि मानसिफोरखौ बेबायदि मोजां मोननानै बुथारगोन बेबायदि बुङाखै गोबां मानसियानो आलो गोजोन संसारबो जादों हाबाबो जादों ओरै नङा जे गासैबो बेबायदि मावगोन बे नङा नाथाय बेबादि जाथायखौ जों गुबुन माहारिनियाव बांद्राय नुवाखै बांसिन पपुलेसन वाइज जुदि नायोबा जोंनि जि सुबुं सानखौ बेयो जेसेबां खम बे हिसाबै नायोबा जोंनि हिन्जावसाफोरखौ बा बेबायदि हौवासाफोरखौ बेबायदि बुथारखोमानाय बेबायदि खोमानाय बेबायदि जाथाया जोबोर माने बांनायनिफ्राय बांलांगासिनो थादों बेनिखायनो जोंनि सेंग्रा सिख्लाफोरा जेरावबो सेफटि नङा बेखौ जों बुंनो हायो आं बुङाखै जे गुबुन माहारिनि मानसिखौ मोजां मोननाङा थेवब्लाबो नोंथाङा जुदि गावनि सेफटिखौ सानोबा सानै हयैसो माखासे सालिजारि नायनायनि उनावसो बिनि बेकग्राउन्डखौ नायनायनि उनावसो आथिखालाव जों नुनो मोन्दों जोंनि हिन्जावसाफोरा मा बेकग्राउन्ड चेक खालामा जोंनि हौवासाफोरा रावनिबो बेकग्राउन्डखौ मोजाङै सालिजारिया बिनि मेन्टेलिटिखौ मोजाङै चेक खालामनो हाया बिनि मेन्टेलिटिया मा सा ओरैनो अनफ्लनानै सिं बा मा सायावल' सादु गोसोआव लादु ओरैबोथ' जानो हागौ सायाव गुरु सिङाव खुरु बेबायदिबोथ' जानो हागौ ना बेनिखायनो सायाव गुरु सिङाव खुरु सायाव सादु गोसोआव लादु बेबायदिबो जानो हागौ बेखौ जेब्लासिम नोंथाङा बुजिस'नो हाया अब्लासिम नोंथाङा बिथांनो गोसोखौ दाहो आरो बेबायदि खालामनानै नोंथाङा खैफोदाव दाखोलै गावनि जिउखौ आरो नोंथांमोना नाय जायफोर हिन्जावसाफोरा बेबायदि जादों बिसोरो मा अपेनलि सिटियाव थाङो बिमा बिफाखौ लांफाया माने गावनो हागोन होननानै गावनो माने थांनानै बेबायदि जाहैनायखौ जों बांसिन नुनो मोन्दों स' जन्मेश्वरी बसुमतारीनि जि जाथाय बे जाथाया जोबोद दुखुनांथाव बियो गावनि रुमाव थांदोंमोन होनना बुंदों न'खरनि मानसिफोराथ' जोंनिया थांखायाना जोंनि बर' मानसिफोराथ' मा गथ'फोरखौ मा हेगारहरो माब्लाबा बेनि रुमखौ नुहैदों नुहैया बेयावबो डाउट दं आरो मोजाङै चेक खालाम बिनि थासारिया बेखौ मोजाङै चेक खालामा आरो बेबायदि माने गुबुन हारिनि सेंग्राखौ मोजां मोननायनि उनाव बै सेंग्रानि जि मेन्टेलिटि बा जायानो जाया मानो निजेनि हारिनि जाया मानो बेनि मेन्टेलिटिया माबायदि बेखौबो बांद्राय चेक खालामा बेवहाय माने बेखौ मोजां खालामनायनि बेबस्था लाया स' गोबां बिथिङै जों मा अपेनलि हेगारना होनायखौ नुनो मोनो आरो जायनि जाहोनाव बेबायदि जाथायफोरा जायो नाथाय आं जेसेबां बुङा मानो बे बुंनायफोरा जेबो ओंथि गैया जन्मेश्वरी बसुमतारीनि जिउआवथ' फैफिना नाथाय आंनि बुंनायनि टारगेटआ जाहैबाय मा जे जों दाबो दावहानि मदाव दं जों दाबो वार मदाव दङ दाबो जोङो माने डिप्राइभ जानायनिफ्राय बांद्राय गोजानाव गैया जों दाबो एसेबां पावारफुल जायाखै दे जोंनि माहारिनि सुबुंफोरखौ बेबायदि खालामनो सोरबा गिगोन बेबायदि थासारियाव जों गैया बेनिखायनो जोंनि हौवासा हिन्जावसाफोरा अरायबो खैफोदनि थासारियावनो दङ दाबो राक्षसा माने खुगासिनानै नेगासिनो दङ अजगरा दाबो खुगासिनानै नेगासिनो दङ जेराव चान्स मोनो बेयावनो ग्लब बेबायदि खालामगोन स' जोंनि उन्दै उन्दै सेंग्रा सिख्लाफोरखौ मा खालामदों ड्राग्स जाहोनानै भां सोबहोनानै बेबायदि निसायाव खोख्लैनानै बरबाद खालामनो नाजादों आरो बेबायदि हिन्जावसाफोरखौ फरायनो थांनाय हिन्जावसाफोरखौ नस्थ' खालामनो नाजादों जायखौ होनो मा होनना बुङो लाभ रेप एन्ड मार्डार बेबायदिखौ नुनो मोन्दों आं मात्र ओरैल' बुंनो हायो जे दानि जुगाव गुबुन माहारिनि सेंग्रा गोसथोनाङा मोजां मोननाङा हाबा जानाङा बेबायदिथ' बुंनाया
माने बोरैबा जायो नाथाय आं बेखौ बुंगोन हानायसिमहालागै नोंथाङा जायखौनो मोजां मोना मानो बिखौ सालिजारिनाय बिखौ मोजाङै चेक खालाम बिनि मेन्टेलिटिखौ मोजाङै चेक खालाम नाजा गाव हायाबा गुबुननि थ्रयैबाबो नाजा मानोना नोंथांनि जिउआ जोबोर बेसेन गोनां नोंथाङाथ' थांना थानांगोन ना नोंथाङा जुदि बिखौ मोजां मोननानै गावनि जिउखौसो जुदि खोमानो गोनां जायोबा मा जागोन बबेखानि जन्मेश्वरी बसुमतारीखौ सोर बुथारदों बेबो दाबो क्लियार नङा मोजाङै ओरै नङा जे बै सेंग्रायानो बुथारदों बेखौबो बुंनो हाया आङो नङा होमबा नाथाय दासिम बिनो बुथारदों बेनो रोखा बाथ्राया बेनिखायनो नोंथाङा जायखौ मोजां मोना मानो बेयाव हारि माहारिनि खोथा नाखाय नोंथाङा मोजाङै सालिजारि नाय जि हारिनि जाया मानो बबेखानि गावनि हारिनि अनगा गुबुन हारिनिबाथ' बेयो आरोबाव बांसिन साननो गोनां गासैबो माहारिनियावनो मोजां मानसि थायो मोजां सेंग्रा सिख्ला थायो नाथाय बिनि ओंथिया बे नङा जे नोंथाङा अरायबो गुबुन माहारिनिखौल' मोजां मोननांगोन बेखौ बुङाखै हानायसिम गावनिजों अरायबो गोसोआव लाखि बे बाथ्राखौ आरो जुदि इसोरानो होदोबा बेथ' जुदा बाथ्रा नाथाय थेवब्लाबो नोंथाङा मा खालामनांगोन बेखौ नायबिजिरनांगोन नङाबा नोंथाङा खैफोदाव गोलैयोबा जोंनि सासे बेसेन गोनां ओरैनो जोंनि पपुलेसना जोबोर खमखा आथिखालाव बर'नि जि पपुलेसन बे ओरैबायदि खमायलांबाय थादोंना आथिखालावथ' सानैल' गथ'नि जोनोम होयोना जायनि जाहोनाव बर' सुबुंनि अनजिमाया खमायलांगासिनो थादों जेसेबां स्पिडआव बांनांगौमोन बेयो जोबोर खम जाबाय बेनिखायनो बोरैबा नायोबाथ' जोंनि पपुलेसनखौ माबोरै जों बांहोनो हागोन बेसो जोबोर गिदिर इस्यु जानानै फैगासिनो थादों फिउचाराव जोंबायदि फिसा हारिया जुदि पपुलेसनानो जोबोर खम जायोबा जों माबोरै गसंथागोन एसेबां कररनि हादराव जों जोंनि मोन्थाइफोरखौ माबोरै बिगोन ओरैहाय गुबुन मोनसे माहारिनि सुबुंफोरा बांबोगासिनो थादों जोंनि आसामाव बैबायदि बांबोनायाव जों माबोरै गसंथागोन बे जोबोर गिदिर इस्यु आरो बैबायदि बिथिङाव जोंनि मानसिफोरखौ जुदि बेबायदि लासै सोरखौबा ड्राग्स एवनानै सोरखौबा गाज्रि हाबायाव माने लाना थांनानै बेयाव लिप्त खालामनो दोननाय सोरखौबा बेबायदि मेलेम गोनां सुबुंफोरखौ बुथारखोमागोन स' बेबायदि खालाम जुदि जोंनि पपुलेसनखौ आरोबाव जुदि जोनोम आरो थैनाय हारजों जुदि इकुवेल जुदि खालामनानै होयोबा मा जागोन जोंनि बर' हारिनि फिउचारा मा जागोन स' जोंनि गेजेराव मोनसे केटास्ट्रफिक इभेन्ट फैनो थांगासिनो दं लोगोफोर बे जोंनि थाखाय एप'केलिप्सनि महरबो लानो हागौ फिउचाराव जाबादि चीन हादर जाबादि इउर'पियान कान्ट्रिसफोर अस्ट्रेलिया कानाडा रासिया बायदि हादराव पपुलेसन क्राइसिस क्रिएट जादों केटास्ट्रफिक मोनसे जाथाय जानो थांगासिनो दङ माने मानसिया बांनो गारना खमायलांगासिनो थादों जोंनि बर' माहारिया बेबायदि जानो बांद्राय गोबाव गैया बेनिखायनो सासे मानसिया अदरकारै अकालावनो थैनायाबो जोंनि हारिनि थाखाय जोबोर गिदिर दुखु गोनां जानो हागौ खैफोद गोनां जानो हागौ लोगोफोर बेनिखायनो आं बुंदों हानायसिम जों थांनानै थानांगोन जों अरायबो थांनानै थानो नाजानांगोन एनिवे बिनि थाखाय नोंथाङा दरकारबा गावनि मोजां मोननायखौ जाय गुबुन माहारिनि बा गावनिनो जा बेखौबो त्याग खालामनानै गुबुनखौ आजावनांनो हायो लोगोफोर बेनो जाबाय दानि समनि डिमान्ड थेंक इउ लोगोफोर আমার দাবি মানিবই লাগিব আমার দাবি মানিবই লাগিব জয় বলো হারিবে জয় বলো হারিবে थांनाय 22 जानुवारि खालाराव जोंनि सिमेन्ट सापरिनि सासे बर' हिन्जावसा सुश्री राजु बसुमतारीनि फिसाजो जन्मेश्वरी बसुमतारी बे हिन्जावसाखौ गुवाहाटी नोगोरमायाव खाथि निस्रि बुथारनाय जादोंमोन दा बे बुथारनायनि हेंथायै जोङो जोंनि खुद्रिसारनायखौ दिन्थिनो थाखाय दिनै बे हाबाफारिखौ जोङो लादों जोंनि हान्जा सुरनाय जोंनि खुद्रिसारनाय जोंनि दाहा फोरमायनाय आरो प्रशासननि फारसे दाबि माखासे दैखांनानै जोङो दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों जोङो दिनै बुंगोन जे जोंनि जाय हिन्जावसा जन्मेश्वरी बसुमतारी बे जन्मेश्वरी बसुमतारीया थांनाय जानुवारि दाननि 21 खालाराव गुवाहाटीयाव गाव सिगाङाव थाबोनाय जायगायाव गावनि पेन कार्ड थाबोदों होननानै बेखौ लायनो होननानै थांदोंमोन होनना फोरमायदों न'खरनि मानसिनि बुंनाय बायदिब्ला दा बेखौ लायनो थांनानै 21 खालाराव थांनानै बियो 22 खालाराव जेब्ला सहैयो 22 खालाराव सहैनाय उनाव जों मिन्थिनाय बायदिब्ला बै जाय हौवासा जाय बेखौ बुथारनाय दिनै जेलाव थांनो हाबाय इन्द्रजित फाइट होननाय सिलापथारनि बियो नतुन मिसिंगाव होननाय गामिनि दा बियो बेखौ गावनि थाग्रा खथायाव लांनानै दोनहैदों होननानै जों मिन्थिनो मोनदों 22 जानुवारि खालारनिफ्रायनो दा 22 जानुवारि खालाराव लांना दोनहैनायनि उनावनो जोङो दा थांनाय 22 जानुवारि खालाराव बै हिन्जावसाया
सानजौफुनि 12:42 गावनि न'खराव बिमाजों रायलायहरदोंमोन जे आयै आं दा मोनायाव ट्रेन गाखोनानै न'आव थांसिगोन होनना फोरमायहरदोंमोन। नाथाय बेबायदि फोरमायहरनायनि उनावनो 2 रिंगासो समावनो दान्दिसे उनावनो बै हिनजावसाखौ गावनि जिउखौ गाव फोजोबना लाबाय होननानै गुवाहाटीनिफ्राय खौरां न'सिम दैथायहरनाय जादोंमोन। दा बेवहाय गोमोनाय मोनदों न'खरनि मानसिया जे जाय गथ'आ न'आव फैसिगोन होननानै दसे समनि सिगाङाव फोरमायहरदोंमोन बे गथ'आ बोरै गावनि जिउखौ फोजोबनानै लानो हाथाव। बिनि रायलायनाय बिनि बुंहरनायाव बिनि माबा मोनसे गोसोआव गाज्रि जानाय बियो जे गावखौ फोजोबनानै लानो हाथाव माबा मोनसे जानानै थानाय बिदि बिनि रायलायनायाव जेबो हमदांनो हायाखैमोन होननानै न'खरनि मानसिया फोरमायदों। आरो लोगोसे बे खोथाखौबो जोङो बुंबावनांगोन जे बेखौ जे गावनि जिउखौ फोजोबना लादों होननानै बुंदों, सुइसाइड होननानै बुंदों। नाथाय बेखौ जोङो सुइसाइड नङा होननानै जोङो रोखायै जोङो बुंनो हागोन। मानोना बेहाय सुइसाइड जानायनि जेबो फोरमान बेयाव दिन्थिनायखौ जोङो नुनो मोनाखै, दिन्थिनो हायाखै। बेखौ सुइसाइड फासि नांनानै थैदों होनदों, नाथाय फासि नांनानै थानाय बिसोरो सावगारिबो लानानै जोङो दिन्थिनो हायाखै। आरो बेखौ बैसाङाव फुथुनानै दोननाय अबस्थायावसो बेखौ दिन्थिनो हादों। एबा फासि नांदोंब्ला बेयाव फासि नांनायनि माबा मोनसे दिरुं एबा माबा मोनसे जि फासि नांथाव बेफोरबायदि बेसादफोर बिसोरो दिन्थिनो हायाखै, फोरमान जेबो होनो हायाखै। जोङो मिन्थिनो हानाय बायदिब्ला बिनि सेराव गांसे टावेलल' दङ होननानै जों मिन्थिनो हादों। दा बेयावनो माने जोङो साननो गोनां गुबै माने बाथ्राया बेयावनो जे गांसे टावेलजों सासे मानसिया बेबायदि फासि नांनानै थैनो हानाया बेथ' जाथावना नंखाया होननानै जों बुंनो हायो। ओंखायनो जोङो बेखौनो बुंगोन दिनै जों धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनिफ्राय जों बेखौनो दाबि दैखांगोन जे जोंनि सासे फिसा हिनजावखौ दिनै गुबुन जायगायाव माबा मोनसे खामानियाव थांनायाव बेहाय बिनि जेबो रैखाथि गैयै बेखौ गावनि मोजां मोननाय सेंग्रायानो बेखौ माखासे परिकल्पना खालामनानै बेखौ दिनै बुथारबाय, खास्रि बिस्रि बिनि जिउखौ फोजोबस्रांबाय। दा बिनि हेंथायै जोङो दिनै जोङो जोंनि खुद्रिसारनायखौ जोङो दिन्थिनो थाखाय जोङो दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों। जोङो नैबे हाबाफारिनि गेजेरजों जोङो आसामनि चिफ मिनिस्टारनिसिमबो जोङो बेखौनो फोरमायहरनो सानोदि जे बै जाय दायनिगिरि दिनै जोङो मिन्थिनो मोनदों दायनिगिरिखौ दिनै पुलिसा हमबाय, जेलाव लांबाय आरो जेलाव लांखांनायनि उनाव बिनि गुबै साजाया मोननांगौआ ओरैबायदि साजा होनांगौ जाहाथे जायबायदि साजाखौ होयोब्ला इयुनाव बेबायदि आरो गाज्रि खामानिखौ मावनो रावबो सुबुङा आवगायनो माने गोहो मोना। बेखौनो जोङो जोंनि जिल्ला आइजो अनसाय आफादनिफ्राय बेखौ जोङो दाबि दैखांदों। आरो लोगोसे हिनजावसानि न'खरा जाहाथे न्याय मोनो बेखौ जोङो डिमान्ड जोङो खालामनानै दिनैनि बे हाबाफारिखौ लानाय जादों।